Hi everyone, welcome back to my YouTube channel with another video. So लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमनिबो थाखाय आं मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअ लानानै फैलायबाय। थांनाय समाव आङो माबोरै रेजिस्टार खालामो कर्स रेजिस्ट्रेशननि थाखाय माबोरै जों रेजिस्टार खालामो फार्स्ट सेमिस्टारनि स्टुडेन्ट्सफोरनि जायफोरा NEP नि आन्डाराव गोग्लैयो। So बिथांमोननि थाखाय 4 years undergraduate प्रग्रामनि जि फार्स्ट सेमिस्टारनि स्टुडेन्ट्सफोरनि बिथांमोना साबजेक्ट सेलेक्शन खालामनायनि सिगाङावनो कर्स रेजिस्ट्रेशन खालामनांगौ। बे रेजिस्टारखौ बोरै खालामो बेखौ आं फोरमायबायमोन बड'लेण्ड इउनिभारसिटिनिखौ। स' बेवहायनो मोनसे कमेन्ट फैदों जे कमेन्टआ जाहैबाय आंना लोगोना रं साबजेक्ट सेलेक्ट जाबाय, इडिट नङाबा चेन्ज खालामफिनजाया नामा वेबसाइटआव। स' वेबसाइटआव चेन्ज खालामफिनजाया फिनजाया बेखौ आं दा नायनि वेबसाइटआव हाबफैबाय आङो। बे वेबसाइटनि लिंकखौ आङो डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना डाइरेक्टलि विथ वान क्लिक मोनसे क्लिकआवनो नोंथांमोना बे वेबसाइटआव हाबफैनो हागोन। बेवहाय साबजेक्टआ रं साबजेक्ट सेलेक्शन जाबाय, बे इडिट जागोन ना जाला दायो नायनोसै। जों साबजेक्ट सेलेक्शन खालामखांनायनि उनाव जोंहा चेन्ज खालामफिननो हानाय मोनसेबो अपसन गैया। नायनो हागोन नै बे डाइरेक्ट प्रिन्ट खालामनायसो। मा साबजेक्ट सेलेक्शन खालामखो डाइरेक्ट प्रिन्ट खालामनाय अपसनखौसो नोंथांमोना नुनो मोनगोन। नाथाय बेहाय चेन्ज खालामनो हानाय अपसनखौ नोंथांमोना बेवहाय जोङो नागिरनानै मोना। स' बेनिखायनो जों मा खालामनो नांगोन, जों कलेजाव डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनो नांगोन सेक्सनेल एसिस्टेन्ट सारखौ। स' बेनि थाखाय नोंथांमोना सेक्सनेल एसिस्टेन्ट सारखौ कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय, बिथाङा डाइरेक्टलि नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन। स' बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामदों साफ्रोमखौबो जायफ्रा माबा मोनसे जेंना जानानै दं नोंथांमोना सेक्सनेल एसिस्टेन्ट बिथां सारखौ कन्टेक्ट खालाम, अब्लानो नोंथांमोनखौ इजिलि हेल्प खालामगोन। स' बे कमेन्टनि रिप्लाइखौ आं होबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। गोजोन्थों।